आंखौ जेबो प्रब्लेमथ' मोनाखैना? मानो मोननांगौ दे? नों सोंखादों दा ओमफ्राय? आइनाव सोङालासे आं जेरावबो थांखाया एमि। आइखौ हारसिं गालांबायो आं। ओमफ्राय मादैया फैनो थिनदों दा? औ। मा होना मादैया? आयै आयै। मा जाखो बाबु? माबालै आयै, एमिया गावजों थांफानो लिंदोंमोन गावसिनि बिमादैमोननि गामियाव। औ, ओमफ्राय? बेखौनो नोंनाव सोंदोंमोन आं आयै, नों थाङोना थाङोआ आंखौ? बेखौबो सोंलायनांगौ नामा? हा थांनो नालाय थांबानो जाबायना, माथो जानो थांनायालाय? बैसागु जाहैनो होननानै लिंदोंमोन एमिया। थां दे आबा, जेबो नङा। ओरैनो लकडाउननि थाखाय थांनाय बोसोरावबो बैसागुखौनो मोनजायासै। एसे बैसागु नायथावथाव थांबानो जाबाय दे आबा। नाथाय आयै, आं नोंखौ हारसिं गालांनो बायोलै बेबायदि। जेबो नङा दे आबा, थांनानै फै। बिदिबा थांनांगौना आयै? औ, दे थां, जेबो नङा। ओमफ्राय बाबु, एमिखौलाय माब्लाथो बिहामजो खालामनानै लाबोगोन आंनि? आयै, नों बेखौ मा बुंलाबायदों आयै? मिथिखागौ दे आङो। दे, आंनि बिहामजोखौ थाबैनो लानानै फैदो। एमिखौ बिहामजो खालामनानै लाबोदो बाबु। लाबोगोन आयै। ट्रेना खारसिगोन खोमा, आंहाथ' जाग्रा लाखाबाय, सिन्था गैला। इस, नों बिराद जासुलि नामालै? नङाखौ होनखाया आरोना, नोंगौ। हिर', नोंहा बे लामायावसो हिर' देखायनो मोनबाय? सोर नोंलाय? नोंनि बस। सोरखौ एदावदों बायदि मोनदों नों? मा, नोंनि बिफानि लामा बायदि मोनना लादों नामा नोङो? फुरा लामाखौ लाजोबनो? हगार लामाया। हगाराबा मा खालामनो? नोंथ' मा, नोंनि बिफायाबो हगारगोन। आंखौ रागा फोजोंदों नों बेथा। आं बेथा नङा, बेथिसो। आंखौ सिनायाखै? आंखौ रागा फोजोंदों। नों आंखौ आखाय होदों? नैबे जुरिनि लामायाव फैबालाय होजाखागोन। Now get lost. नोंखौथ' दिनै नागारखालालै आङो। मा खालामनाय जादों बियो? हगार आंनि आथिया, जल्दि हगार। नोंखौथ' दिनै नागारखाया आङो। नोंसो हायथाथा बेबायदिना, र'। नों जुरिखौ सिनायाखैना? न' लादो एबार मजाया। आंनि खर'आ अबाव थांखो? आइथिंआ बोरै? मोनबायना दाना मजाखौ? Oh my god, माथो फाइटिंसो जानानै दंलाय। लाबाव नै आरोबाव। Oh मिस एंग्रि, मादै जागोन नोंजों? दालाय मानो सिखानो हासै? दुगा देखायनायखौथ' आंखौ हगारदो नों। नों? मिस एंग्रि। दिनैथ' नोंखौबो नागारा आङो। मिस एंग्रि, एसेबां रागा? बांद्राय रागाया मोजां नङा।
नोंहा बुंनांगौ जेबो गैया बेयाव। मानो एसेबां रागाल'लै नोङो? गोसोसो। गोरबोसो। ओमफ्राय मानो बेजों बुलायनांगौ नोंहालाय? बेहालाय मानोथो लामायाव थानांगौ बेबायदि? सिस्टार, I am very sorry. आंखौ निमाहा हो बिनानाव। नांगौबा आंखौनो बुबाव बिनानाव। बेसेबां हायो आंखौ बु। दासो सरि बुंदों। दासो सरि बुंनानै मा जानो? आंनि गारियाथ' गाज्रि जाबायना दा। माजों थांबावगोन आं दा? सिस्टार, नों जेबो जिंगा दासि। बेखौल' बुं सिस्टार, नों अबाव थांनो? थाइजौगुरि। बेवहायसो। मिस एंग्रि, माखौ सिन्था खालामदों? आंजों थांफानो हागोन ना? दुगा बुंनायनि सिगां बाइकखौथ' खमसे खम चेक खालामग्रो। आंनि बाइकआ जेबो जानो रोङा, मिस एंग्रि। मोजांबाथ' मोजाङानो। सिस्टार, नोंनि दुखुखौ खोनानानै आं जोबोद दुखु मोनबाय। मा बुंनो सानदों नोङो? आं गासिबो मिथिजोबखाबाय सिस्टार। मा मिथिदों नों? नोंनो माबा मोनसे बुंखादोंना बेखौ? येस, मिस एंग्रि। हे, बांद्राय फाल्तु नङा मिथिबायना? जल्दि खिन्थानोबा खिन्था। मा बुङा नों बेखौ? बिदिबा खोनासं, मिस एंग्रि। थेंक इउ भाइ। नों फैयामोनबादि आं दिनै मासेखौना मासेलामोन। नों बेखौ सरिल' बुंहैदो। आं सरि बुङालै बेखौ। बेस्रानि जिउ जारिमिना बिराद दुखुथिया भाइ। नों खोनायोब्ला मोदैसो गगोन। मा जायामोन? मा बुंबावनो भाइ, बेस्रा दाख्लैसो ब्रेकआप जादोंमोन। जेब्लानिफ्राय ब्रेकआप जादों बै समनिफ्रायनो बेचारि खर' गाज्रि बायदि जालांबाय। जायजों गोसो बेजोंनो फुलायो, जायजों गोसो बेजोंनो नांलायो। एथबां दुखुआव दंना बे? औ भाइ। नों सरिल' बुंहैदो भाइ। बास, जेबो बुंनांला। एसेबां दुखु आं मिथिबा बेबायदि खालामामोन। मा? नोंखौथ' बिदिबा नों आंखौ खर' गाज्रि बुंदों? माथो लोमजानाया बारासो जाबाय। ओंखामाबो ओंखाम गोजासो जानोसै। बिहामजोआ मैगंखौनो गालाङाखै। फिसालानावबो मुलि बायनो रां एसे बिदोंमोन आं, होलांदिया। बिहामजोनावबो बुंदोंमोन आं लाबोनो। बाबु। औ, मा जाखो आफा? बाबु, नोमाया लोमजानानै दंमोन। मुलि बायनो एसे रां नांथ'गौमोन। आफा, नों हामजोखौ बुंदो, आं बिराद लेट जाबाय, मोनसे खामानियाव थांनांगौ। थाथ'दो। बिमा लोमजानायावनो दिनै नोंहा सम गैया बाबु। बिमानो मुलि मोनसे बायना होफैनो सम गैया नोंहा। बिहामजोआय। औ, मा जाखो आफा? बिहामजोआय, दा नों फैयोबा नों खुनजोनो एसे मुलि लाबोफा। दे आफा, दा आं बाबु बिफाखौ थिनगोन। दे आफा थाथ'दो, आं एसे लेट जाबाय, थांसै आङो। नुबायना दिनै बिमा, जाय फिसाखौ जों मोनसे समाव लोमजाबा साजाबा जोथोनै लाखिदोंमोन, जायनि थाखाय जों रसा नांनानैबाबो थादोंमोन, बे फिसायानो दिनै जोंखौ लोमजाबा साजाबाबो जोंनि थाखाय बेनाव समानो गैया। जेबो नङा दे, हारसिंनो हामलांखागोन दे। आदा सना, राजा,
Reza babu, abasuna आंनि. Abasuna, हामगोन दे abasuna. Alelele, abasuna सिरि थादो आबा. Reza, abasuna. बिफा, नै गथ'आ जि गाबबाय लोमजानाया बारा मोननानै. दाथ' हराबो बिराद थौबाय. मोदोमानो दुंखावजोब्बाय. बेबायदि गाबनायखौ माबोरै नायनानै थानो हाबावनो दे बिफा. बेनोथ'लै बिमा. डाक्टारनि मुलि जाबाबो बांद्राय खाथिनायखौनो मोनासै आङो. आबासना हामगोन दे आजा. खेबसे हस्पिटालाव लांनायानो मोजां जासिगोन नामाथाय बिफा? लांनोथ' हायोमोन, नाथाय राङासो गाबोन माइरं बायनो दोननायल' दंमोन, 100 रां. बिफा, बेजोंनो लांनोसै थ'दो. नांगौबा जों रसा नांनानैनो थागोन. जोंनि फिसायाल' हामथोंसै. जोंनि माइरंआ जोंनि फिसानिख्रुइ देरसिन नङा बिफा. थ'दो बिदिबा, गोख्रैनो लांदिनि. औ, थुदो थांदिनि. रां थोआबाबो सोरनावबा दाहारफोर लाथ'नानैबाबो थांथारनोसै थुदो. औ. आबासना, जेबो जाया दे नोङो. जों नोंखौ जेबो जाहोआ. हामसिगोन नोङो. सोरांसि जाखाबाय बिफा. थुदो, थाबैनो लांदिनि. आं आंनि फिसाखौ बेबायदि गाबनाय नुबा आंनासो बिखाया खामग्लिजोबो. आं बेबायदि गाबनायखौ नायनानै थानो हाला. थाबैनो थुदो. दासो मोनफैनानै मोजां मोनखाबाय आङो. आलासिया माथो सफैबायानो. फैनायाव जेबो प्रब्लेम जायाखै दा एमि? जेबो प्रब्लेम जायाखै आदा. ओमफ्राय मा बाहेरायावनो दोनबाय थानोसै आलासिखौ? न' सिङावबो लिंला. फैदो, न' सिङाव हाबफैदो. औ एमि, बावलायलांबायसो आंनाबो. फैदो, हाबफैग्रो. जेबो नङा दे आदा. फंबाय, फै, सिङाव हाबफै. औ, फैदो. सिङाव फैदो. आदा आरो बाजै, आदै आरो मादैयालाय? बिसोरो जोंजों थाला? मा? आदै आरो मादैमोनहा बेवहाय? एफा मोजां न'खौ गारनानै बेवहाय मानो थाफैखो बिसोरो? आदै न'आव दंना? एमि, सफैबाय नोंसोरो? औ आदै। बैयावलाय नों दा नोमबाजैया गैयामोन नामा एमि? दङमोन आदै, बेनिफ्रायनो फैदों जोङो। नाथाय आदै, मादैयालाय? नोमादैया सिङाव हाबफै एमि। बिदिबा मादैया लोमजानानैसो दं। आदै, मादैनो मुलि होआखै नामा? माबायदि फिसाला बेलाय, जाय गावनि जोनोमगिरि बिमानि थाखायनो मुलि लाबोना होफैनो हाया? माथो खालामबावनो, फिसाला सासेल' होननानै दाव अनबोदोंमोन। बेनिख्रुइ साबसिनथ' फिसा थानायनिफ्राय गैयियानो साबसिन। जाय गावनि जोनोमगिरि बिमा बिफाखौनो सिनायनो रोङासै। मा गोसोनि मानसि बिसोरलाय?
बरसा आंनि बेगाव मेडिसिन्स दंमोन नों लाबोलाय प्लिज नों लाबोखादोंमोन नामा एमि आं अबावबा ट्रेभेल खालामबा लाखायोमोन बेखौ अन्नानै लाबोलाय र' लायनि आं आदै बेफोरो माबोरै जाखो जोंथ' बेयाव रंजानो होननानैसो फैदोंमोन बैसागु जानो होननानैसो फैदोंमोन नाथाय माथो खालामबावनो फिसाला सासेल' होननानै दाव दाव अनबोदोंमोन नाथाय दिनै आदै नोंसिनि जायगाया बेयाव नङा आदै आं लांफिनगोन नोंसोरखौ नोंसिनि गुबै जायगायाव औ आदै